हेलो गाइस, दिस इज प्रान्जय बसुमतारी। आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। आंनिनो मिस्टार प्रबिन बर'नि सुजुनायाव। बिथाङा सानजारि नोगोराव मुं लाखिनो हानाय फिल्म डाइरेक्टर, एक्टर आरो स्क्रिप्ट राइटारबो। बिथांखौ जों गोबाङानो मैथा बर' मुङाव बांसिन सिनायो। बिथांनिनो दोंसे खन्थाइ आं दिनै आवरायनो सानदों। गोरोन्थि जाबायोब्ला निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय। दे बिदिब्ला खन्थाइखौ फारियै खोनासंलांजोबदो। खन्थाइनि मुं जोबथा सिमां। जोबथा सिमां। मिसेबदोंल' आं नैबे लामाजों दावगालांनांगौ साननानै। मोनथियाखै खोमसि मेगनजों नुहरस' हायाखै थांखिया बेसे गोजान। आगान सुरनाय लामाया आंनि सानसे सम थुंगेहैगोन। उन्दुलांनाय मेगनजोंब्लाबो खोमसि गोसोनि हास्थायनाय। गुफुर फालिजों नोंनि मोदोमफ्रु आखाइजों दाइसे बिबारजों बिदाय होनो दाबाव दाबाव आंखौ दाबाव। बेनो गोजोन आंनि थुंगेनाय जिउ लामानि जोबथा सिमां। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। स' थेंक इउ।